खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय दिनै आङो फोरोंथला दिनै जोङो खन्थाइ दोंसे खोनासंगोन नोंथांमोना सोरबा जुदि खन्थाइ मोजां मोनग्रा दङब्ला नोंथांमोना आंनि खन्थाइखौ खोनासंलांनो हागोन खन्थाइनि मुङा जागोन गोसो थोनानैबो अननो हाया जाबाय आं नोंखौ खन्थाइया जाबाय दोंसे रमान्टिक खन्थाइ बियो सासे जायखिजाया आरो सिख्लायानो जा सेंग्रायानो जा सोरखौबा गोसो थोनानै बा सोरखौबा मोजां मोननानै मालाबा दिनाव जुदि सोरजोंबा फोथाय खेबस' खालामजायोब्ला बिनि गोसोआव माबायदि दुखु मोनो बिनि उनाव नेक्स्ट टाइम बियो सोरखौबा थाबैनो जे एक्सेप्ट खालामनो हाया बा सोरनिबा गोसोआव थाबैनो बियो माने एडजास्ट जानो हाया जायो आरो नेक्स्ट टाइम लाइफआव बिदि बेफोरबायदि प्रब्लेमजों मोगा मोगि जानांनाय गोबां लाइमोनफोर दङ जोंनि बर' हारियावल' नङा बियो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरनावबो दङ बेफोरबायदि प्रब्लेम जानाय मानसि नङा होमबा बेखायनो आङो जोंनि बे गासै बुहुमाव थानाय जायखिजाया बर'आनो जा हारसायानो जा जायखिजाया सेंग्रा सिख्लानि गोसो गोरबोनि सानदांथिखौ एसे सानबोलावरिजों आरो आंनि सानबोलावरिजों साजायनानै बे खन्थाइखौ आं सुजुनाय जादों बेवहाय जुदि बे खन्थाइया जुदि सोरनिबा लाइफजों गोरोबोब्ला बिखौ आं गिबियावनो नोंथांमोननि सेराव निमाहा बिबाय नोंथांमोना खन्थाइनि टाइटेलावनो हमनो हाखागोन गोसो थोनानैबो अननो हाया जाबाय आं नोंखौ माने सोरखौबा गोसो थोदों बियो जिउै माहामै गोसो थोदों किन्तु बिखौ बियो मा अननो हाया गिनाया थायो माने सासे मानसिनियाव बिखौ गोसो थोयोबाबो मोनसे गिनाया थायो आरो जेब्लानोखि मालाबा बे प्रब्लेमजों फेस जाखांबाय बिनाव नेक्स्ट टाइम बिदि जागोन नामा बिबो आंखौ बिदि खालामगोन नामा बे मानसिखौ गोसोजों मोजां मोनोबाबो गोसोजों बजबनो हायोब्लाबो बिनो अननायखौ होनो हाया बे प्रब्लेमखौनो लानानै आं बे खन्थाइखौ सुजुदों बेसे गोरोबदों बे खन्थाइजों टाइटेलजों आंनि साननाया बेखौ आं बारा बुंनो हानाय नंला नोंथांमोना दायो खन्थाइखौ खोनासंदो अब्ला नोंथांमोना गावनो बुजिनो हागोन आरो खन्थाइनि मुं गोसो थोनानैबो अननो हाया जाबाय आं नोंखौ खन्थाइखौ जागायलांदिनि गोसो थोनानैबो अननो हाया जाबाय आं नोंखौ नों मोनथिखागौ दान्ते बियाट्रिस लाइला मजनु ममताज शाहजाहाननि थै रोङै गोसो थोनायनि बाथ्रा आं दा बिसोरनि जारिमिन बुरखांफिननो लुबैयाखै गोसोम गाबनि मुखा गाननानै मिथिंगानि जिनाहारि खालामग्रा बे मुलुगाव सन्यासि जानानै जिउ खुंलांनायनि बाथ्रायाथ' आलादासै आंनि लांगोनानि रोदोमखांनाय बिलाइफ्रा दा बिबार बारनायनि बाथ्रा रायज्लायो फोलेर फेहेरना संसार जानायनि सिमां नुयो उसुं सेरनि सलादें जानानै थानाय थं गैजायै गोरान दंफाङाबो सान हर बिबारजों संसार जानायनि थालिम खालामो आंनि गोरबोआबो दा गोसो थोनायाव मुखुब जाय गोरबोआ खनले खनले खुद्रियो बे गोरबोआ निन्द्रानिजोंबो गेजें जानाङो आरोबाव हांखुर जायो अराय सोदोबनि खबामजों गेलेनो अख्राङाव दा हाथरखि गैया गावदां अखाफोराबो लाजिनानै माब्लाबानो एन्टार्कटिकानि आइसआव हाबसो खोमा हैबाय दाउ जानानै बिरनो लुबैनाय अख्रां जानानै गोबानो लुबैनाय ना जानानै लैथोमायाव सानस्रिनो मिजिं फिसिखुमानाय बायगर गोरबोआ हांखुर जायो फिन नागिरनानै खन्थाइनि खबामाव जेराव गांग्रिं गाननाय आथिङाबो सोदोब गैयालासे संलाङो बुरलुंबुथुरनि दखरसे निजोम थावनि इस मादि बुब्लि बियो कुरुक्षेत्रनि दावहायाव कौरबा पान्डबजों जेननांनायनि बाथ्राया जुलियेटआ रमिय'खौ खोमानांनायनि खास्रि बिस्रि गाबनाया मिथिंगानि सायख्लुम गैयै मारुआव हरखाब बुखारना लाङो
आंनि बागाननि सनालु बिबार हां लानायनो आं गोथैनि एम गोबायो मैला जायो आंनि दख'ना रुबै गंगोनानि देंखोआबो जेननाङो जेराव सान्दो बावदियानि सेरजा हुनायाव आरो आं गोसो थोनानैबो दिनै अननो हाया जाबाय आं नोंखौ खनसे जिबौजों सौजाब्ला मानसियालायनो खानस्रिखौबो गियो थारैनो अन्थाइ जानाय गोरबोखौ गंगानि दैयाबो फोथारनो हाया दै गाङै मोसौखौ जेरैहाय जों लोंहोनो हाया जायहा गोरबोआव अननायनि गंसे मन्दिर दङ बेसो बुजिगोन थैसाम खानाय गोरबोनि गाबनाय आदाम इभा इडेन गार्डेननिफ्राय होखार हरजानांनायनि बाथ्राया गोदान नंलिया आंनि थाखाय फागुननि लांगोनायाव बारनाय सुम्लियाबो बिरहोनो हायाखिसै आंनि फास्रा उदांनि दख'ना रुबैयाव मोसाफैनाय गोरलै गांसोनि बिलिरनायाबो मिनिनाय लाबोनो हायाखिसै लाइमोन जानो नागिरनाय आंनि गुस्थि बिलाइयाव सिमांनिफ्राय मोगथाङाव दान्दिसे गावखौनो दिदोम खालामनो नाजादोंमोन आंखौनो सिनायनो हायाखिसै थारैनो गोरबोआ आंनि अन्थाइ जाबाय जेराव गोसो थोनानैबो दिनै आं नोंखौ अननो हाया जाबाय दायो नोंथांमोना गोसो थोनानैबो अननो हाया जाबाय आं नोंखौ बे खन्थाइखौ खोनासंबाय नङा होमबा खन्थाइया मारै जादों बा नोंथांमोना खोनासंनो मोजां मोनदोंना मोनाखै अबसे बारा खोनासंनो मोजां मोनखानाय नङा मानोना माने आंनि गाराङा एसे खाब्रां खाब्रां जायो न एसे खाब्रां खाब्रां जायो आरो जेनेबा बांद्राय गोदै जाया माने गोदै रायलायनो सानबाबो बे मालाबाबो गोदै जाया खारन आंना बायबार्थ बियो माने जोनोमनिफ्रायनो आंनि रायलायनायानो बिदिखा हयथ' मालाबा बेयावनो माने एसेयावनो सोरखौबा जुदि एसे मोजां बुङोब्लाबो बेयावनो रागा जोंदों होनजायो माने एसे खाब्रां खोनाखायो आरोना रायलायनायखौ माने बुङो आंनि लोगोफ्राबो मालाबा बुङो माने नोंना रायलायनाया एसे खाब्रां जायो होननानै आरो माने आं गावनो मोनदाङो आरो आंनि रायलायनाया एसे खाब्रां जायो बेखायनो हयथ' खन्थाइखौ आं नोंथांमोननि सेराव बांद्राय गोदैयै फरायनो हायाखैबो जानो हागौ आंनि अनगायै सोरबा माने एसे गोदैसिनाव बांसिन माने गावनि गारांजों गोदैसिन खालामनो हागौ बिनि थाखाय दा आं नोंथांमोननि सेराव निमाहा बिबाय नोंथांमोनखौ बांद्राय मोजाङै गोजोन होनो हायिनि थाखाय थेवबो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनायनि थाखाय आं गासैनिसिमबो साबायखर बावबाय नोंथांमोना जुदि आंनि खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय नङा होमबा आरो जुदि नेक्स्ट माबाफोर खन्थाइ बा माबायदि खन्थाइ खोनासंनो लुबैयो बा आंखौ मा टपिकआव नोंथांमोना भिडिअ लाना फैजानायखौ लुबैयो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंबानो जाबाय आं नोंथांमोननि खावलायनायखौ निस्सय लाखिनो नाजागोन दिनैनि थाखाय एसेयानोसै गोजोन्थों